गोजोन फुंबिलिनि खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय फिन खौरां लानानै आं फैबावबाय। खौरांखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। बर' थुनलाइनि फोथाराव खन्थाइ रायथाइ सोरजिनानै मैखोमै बिहोमा होबोनाय, थांनाय 2005 मायथाइयाव जिउनि मोगथांखोर बिसम्बि आरो आरज बिजाबनि गेजेरजों बर'नि गेजेराव गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो 2021 मायथाइनि भारत सरकारनि देरसिन सिभिलियन एवार्ड पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मैया बरायहैदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा मैया क'क्राझार टेङापारायाव थानाय डक्टर मंगलसिं हाज'वारिनि न'आव थांनानै आर'नाइ बावनायजों लोगोसे मान बावहैदों। खौरांगिरिनि सिगाङाव 2021 मायथाइनि भारत सरकारनि देरसिन सिभिलियन एवार्ड पद्मश्री बान्था आवग्रिनो हानाया थारैनो बेसेबा रंजाथाव होननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों पद्मश्री बान्था मोनगिरि मंगलसिं हाज'वारि बिथाङा। कर'ना भाइरासनि गोख्रै गोसारनायखौ नोजोर होनानै दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरीवाल बिथाङा फिन दिल्लीयाव सप्तासेनि लकडाउन फोसावफिनबाय। मख'नो गोनांदि थांनाय सप्तासेनि लकडाउना दिनै फुंनि 5 रिंगायाव जोबनो गोनांमोन। दा फिन 3 मेनि फुंनि 5 रिंगासिम दिल्लीयाव आबुङै लकडाउन फोसावफिनबाय। बे लकडाउनाव एसेन्सियेल सार्भिस जेरै मेडिकेल, इलेक्ट्रिक सार्भिस आरो ल' एनफर्समेन्ट सार्भिस जेरै पुलिस बेफोरनि अनगायै गासैबो दिल्लीयाव बन्द' थाजोबगोन। बेनि अनगायैबो दिल्लीयाव कभिड-19नि बांनायजों लोगोसे अक्सिजेननि आंखाल जानानै गोबां बेरामिफोरनि जिउ खहा जानायनि सायाव नोजोर होनानै दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरीवाल बिथाङा बुंथिदों दि अक्सिजेननि थासारिखौ मोनफ्रोमबो 2 घन्टायाव फोरमायबाय थानो थाखाय मोनसे पर्टेल खुलिगोन, जेराव अक्सिजेन प्रडिउसार, साप्लायार आरो हस्पिटालफोरा बेसेबां अक्सिजेन दं आरो बेसेबां अक्सिजेननि गोनांथि बेनि सायाव आपडेट होबाय थागोन, जाहाथे अक्सिजेननि आंखालखौ सम मथे सुफुंनो हायो। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भटआ सानजानो गेजेराव सानबाल'सै। बेबारनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाया नोजोर बोथावना जागोन बायदिखौ नुहुरदों। महाजोट नङाब्ला मित्रजोट मोन्नैबो हान्जाया सरकार दानो थाखाय बिटिसिनि मोन 12 बियाबा जोबोद गोनांथार होननानै खौराङाव मोननाय जादों। बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि मित्रजोटआ बिसायख'थिनि सिगां फोसावदिं मेल खुंनायाव 100नि बांसिन मासियाव देरहानानै आसामाव फिन मित्रजोटनिनो सरकार दागोन होननानै दाबि खालामदोंमोन। नाथाय बे बेलायाव उन जानानै थायाखै महाजोटआबो। बिसायख'थि जोबखांनायनि उननिफ्रायनो बिजाथिफोरखौ बिजेपिजों बायजानो गिनानै एबा हर्स ट्रेडिंनि थाखाय बिजाथिफोरखौ गोख्रोङै नोजोर लाखिनानै हटेलफोराव दोननायखौ खौराङाव मोनबोनाय जादों। नारानाथार सरकार दानो नाजानाय महाजोटआ बिसायख'थिनि भट साननायाव जाहाथे बेले-बेजे जानो खाबु मोना बेखौ लानानैबो गोबां खेब इलेक्सन कमिसननिसिम बायदि दाबि दैखांदों। बे खेबाव महाजोटआ बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांनाय बायदिब्ला मोनसे बियाबनि सिङाव जेसेबां भट मिरु दङ बैफोर बियाबाव नांगौसिबां काउन्टिं हल आरो काउन्टिं टेबोल गैया, जायनि थाखाय भट साननाया लेट एबा उन जागोन आरो हरनि समसिम सौहैगोन। बिसायख'थिनि भट साननाया हरनि समसिम सौहैयोब्ला बेरेखा हान्जाया भट साननायजों बेले-बेजे खालामनो खाबु मोनगोन, जेरै सिगांनि भट साननायफोराव जाबोदों होननानै बुंथिदों महाजोटआ। बेनिखायनो गोबां भट मिरु थानाय बियाबफोराव काउन्टिं हल आरो काउन्टिं टेबोलफोरखौ बारायनानै होनो थाखाय बिसायख'थि आय'गखौ खावलायदों महाजोटआ। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफलाइन आनजाद खुंनो लानायखौ हेंथा होदों अल एसामिस स्टुडेन्टस इउनियन आसुआ। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा आनजादखौ अनलाइन मुडआव खुंनो थाखाय दाबि खालामगासिनो दङ। नाथाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया आनजाद खुंनायनि सायाव दासिमबो थि थांखि लानो हायाखै। फरायसाफोरा आनजादखौ अनलाइन खुंनो दाबि खालामनाय आरो कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै आसुआ फरायसाफोरखौ मदद खालामनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आनजादखौ अनलाइन मड नङाब्ला एसाइनमेन्टनि गेजेरजों खुंनानै होनो थाखाय गुवाहाटी इउनिभार्सिटिखौ खावलायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसुआ बुंथिदों दि फरायसाफोरनि थाखाय आनजाद खुंनाया जोबोद गोनांथार, नाथाय बे समाव फरायसाफोरनि सावस्रि एबा देहानि सोमोन्दै साननाया गोनांसिन। बेनिखायनो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आनजादखौ अनलाइनावनो खुंनांगौ होननानै आसुआ खावलायदों आरो बेनि सायाव थाबैनो थि थांखि लानो थाखायबो गुवाहाटी इउनिभार्सिटिखौ खावलायदों। बेनि अनगायैबो आसामनि गासैबो थागिबिफोरनो कभिड-19नि भेक्सिनखौ बेसेन लायालासे होनो थाखाय खावलायदों आसुआ। फिन देहा फाहामसालियाव अर खामनाय जाथाय। देहा फाहामसालियाव अर खामनायजों सा 82 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 110 सुबुङा जोखोम जादों।
बे जाथाया इराकनि राजथावनि बागदादनि इबान आल खातिब देहा फाहामसालियाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला आइसिइउआव अक्सिजेन सिलिन्डार बेरनानै अर खामनायनि थाखायनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों आरो बेयो हस्पिटालनि जोथोन गैयैनि थाखायनो जादों होननानैबो मिथिहोदों। जाथायनि सायाव इराकनि प्राइम मिनिस्टार मुस्ताफा आल खादिमी बिथाङा नायबिजिरनो बिथोन होबाय आरो हस्पिटालनि बिबानाव थानाय मावथिफोरखौबो हस्पिटालनिफ्राय होखारनाय जाबाय। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय सा 82नि मादाव सा 29 कभिड-19 बेरामिफोर जाय गाज्रि थासारिनि थाखाय भेन्टिलेटराव दंमोन। खौरांनि बायदिब्ला हस्पिटालाव अर खामनायखौ उनाव खोमोरनो हादों आरो देहा फाहामसालियाव थानाय सा 200सोखौ रैखा खालामनो हादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलाव पुलिस आरो रायजो राजानि गेजेराव नारा-नाथा जादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला कर'ना भाइरासनि मुङाव असिया फालांगि खालामदों। रायजोफोरा बुंथिनाय बायदिब्ला बेंटलनि असिया गाव सिनायनायफोरखौ दाय नुब्लाबो हमाखै, नाथाय सिनायैफोरखौ नङैयावनो दाय फोनांनानै रां लादों। जेरै मास्क गानदोंब्लाबो गुबुन मोनसे दाय नागिरनानै बिनि सायाव रां लायो। गारि सालायनायनि बेलायावबो बेबायदिनो खालामदों होननानै फोरमायथिदों रायजोफ्रा। जेरै गारिनि आरसि नागिरनानै गारिनि आरसि दिन्थिखाङोब्ला गुबुन माबा मोनसे गारिनि लेखा बियो बायदि बायदि। आरो बेबायदि खालामनानै सरासनस्रा रायजो राजाफोरखौ बेंटलनि असिया हाराहास्ति खालामो होननानैबो अजद दैखांदों रायजो राजाफ्रा। लोगोसे असिया गाव सिनायनायफोरनि हेंथायै जेबो राहा खालामाखै, बिनि सायावबो आयेना बयनिबो थाखाय समान जानांगौ होननानै खुद्रिखांदों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। जायनि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा असिखौ बेंखनानै बायदि खोथा सोंखारिनायजों लोगोसे नारा-नाथा खालामनायखौबो नुनो मोन्दों। आसामाव लकडाउन जानाय नङा, बे खोथाखौ बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय जेसेबां थाग-थियारि नांगौ एसेबां आसामाव दंखायो। जेरै थोजासे अक्सिजेन दङ, थोजासे रेमडेसिविर इन्जेक्सन दङ, मुलि दङ, टेस्टिं किट्स दङ। बेनि अनगायैबो कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय मा नांगौ बेफोरो आसामाव दंजोबो। मख'नो गोनांदि आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आरो बिश्वजित दैमारी बिथांमोनहा भारत-भुटान सिमानि सामद्रुप जंखाराव थानाय अक्सिजेन बानायग्रा प्लान्टखौ नायगिदिंहैदों। अक्सिजेन बानायग्रा बे प्लान्टखौ दा बानायगासिनो दङ आरो बेनि खामानिया आबुङै मावफुंजाजोबोब्ला आसामनि थाखाय सानफ्रामबो 50 मेट्रिक टन अक्सिजेन साप्लाइ खालामनो हागोन होननानैबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि आसामाव मैया सानसेयाव सा 1844नि देहायाव गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोन्दों, जायनि मादाव 791 केसआनो कामरुप मेट्र'निफ्राय। बेनि अनगायैबो मैया सानसेयाव एबा मैया रबिबाराव सा 14 सुबुङा कभिड-19जों जिउ गोमादों। म्यानमार हादराव थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्रायनो मिलिटारि रुल सोलिदों आरो जेब्लानिफ्राय म्यानमाराव मिलिटारि रुल सोलिदों अब्लानिफ्रायनो म्यानमार हादराव गोबां गोजोन गैयै थासारि जादों। म्यानमार हादराव 1 फेब्रुआरिनिफ्रायनो दुंहाव थासारि जाबोनायखौ फोजोबनो थाखाय गिबि खेब इन्टारनेशनेल लेभेलाव सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनायाव साउथ इस्ट एशियान नेशन्सनि मेम्बारफोर, जेराव म्यानमारबो दंफायो, बिथांमोनहा इन्ड'नेसियानि जाकार्तायाव जयै सावरायलायदोंमोन। बे सावरायलायनायाव म्यानमारनि मिलिटारिनि गाहाय, जाय म्यानमारखौ 1 फेब्रुआरिनिफ्राय सालायगासिनो, सिनियर जेनेरेल मिन आं हेलें बिथाङाबो बाहागो लादोंमोन। जाकार्तायाव जानाय साउथ इस्ट एशियान नेशन्सनि बे सावरायलायनायाव म्यानमार हादराव गोजोन थासारि लाबोफिननो थाखाय 4 थांखिफोर लादों। बे 4 थांखिफोरनि मादाव माखासेया जाहैबाय: सेथियाव, म्यानमार हादराव सरासनस्रा सुबुंफोरखौ बुथारनायखौ फोजोबनाय। नैथियाव दङ म्यानमाराव गोजोन लाबोफिननो थाखाय म्यानमारनि राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो मिलिटारिफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जयै सावरायलायनाय। बे सावरायलायनायखौ नोजोर होनो थाखाय साउथ इस्ट एशियान नेशन्सनिफ्रायबो मोनसे हान्जाखौ म्यानमार हादराव दैथायहरगोन। थामथियाव दङ जोबथेसालियाव जोबजानाय राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ थाबैनो उदां खालामनानै होनाय। मख'नो गोनांदि 1 फेब्रुआरिनिफ्राय दासिम मिलिटारिनि आखायाव गासै अफिसियेलि सा 745 सुबुंनि जिउ खहा जादों। खैफोदनि समाव दान होनो जेब्लाबो सिगां जाबोयो बलिउडनि एक्टर अक्षय कुमार बिथाङा। नैथि दोहौनि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों जुजिनो थाखाय एक्टर अक्षय कुमार बिथाङा क्रिकेटारनिफ्राय एमपि जानाय गौतम गम्भीरनि जिजिएफ अदेबानि गौतम गम्भीर फाउन्डेसननो 1 कौटि रां दान होदों। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै गाज्रि थासारि जानाय समाव आदार, मुलि आरो अक्सिजेन जगायनो थाखाय जिजिएफनि गेजेरजों अक्षय कुमार बिथाङा 1 कौटि रां दान हरनायनि थाखाय टुइटारनि गेजेरजों साबायखर बावहरदों एमपि गौतम गम्भीर बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुङाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।